बिथांखौ जों बर' सिनेमा आर्टिस्ट एसोसिएशननिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बेनि उनावनो जोंनि गेजेराव दङ मदाराम बसुमतारी सार, मेम्बार अफ जुरि बर्ड, बिथांखौ आं गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बेनि उनावनो दङ मानगोनां हरेश्वर स्वरगियारि सार, मेम्बार अफ जुरि बर्ड, बिथांखौबो आं गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। सापर्टिं जुरि मेम्बार जयन्त नार्जारी सार, बिथांखौबो आं गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायनाय जाबाय। आरो लोगोसे मोशन डिजाइन एडिटर अफ जुरि बर्ड हाजिम रामसियारि। बे समाव आङो जोंनि जुरि बर्डनि चेयारमेन मानगोनां जोंदाव बड'सा सारखौ जोंनि फिल्म डेभेलपमेन्टनि सायाव सुंथाबै फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिथांमोना जोंजों सेथि बड' सिने एवार्ड सेरेमनिफ्राय दंफायो। बिथांमोनानो गिबिनिफ्राय जुरि दिनैसिम बेनि डेभेलपमेन्टनि सायाव मा मोनखो बिथांमोना बेनि सायाव फंनैसो बुंगोन। बिथांमोनखौ बुंनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दिनैनि बे 6थि बर' फिल्म एवार्ड सेरेमनियाव नुजाफैनाय दा जोंनि मानिनां आलासि बिटिआरनि CM आरो लोगोसे माने बिटिआर गभर्नमेन्टनि मावथिफोर आरो लोगोसे जोंनि महरगिरि बर' फिल्मखौ अनसायग्रा महरगिरिफोर, आं बारा खोथा बुङा, आं जास्ट मोनथामसोल' पइन्ट बुंनो नागिरदों सर्टैनो। बिनि सिगाङाव जाहैबाय जों नैबे दा जों जे फिल्म सेलेक्ट खालामदों बिनि सोमोन्दै एसे बाव मा देग्लाय बोसोरनैनि फिल्मखौ ज' खालामदों। 2023 ओमफ्राय 2024नि गासै जों 19टा फिल्म नायदों। बे 19टा फिल्मखौ जों 7 जुरिजों जों एकदम माने माबायो आरो फुरा खुला गोसो लानानै बिगिनिं टु इन्ड नायजोबदों जों। नायनानै सालिजारि बे सानजों सालिनानै जि थाया होमबा बिदिसो जादों आरो बोरै जादों अट'मेटिकलि बे सालिजारि जानानै जि थादों माने मोनथाम नमिनि सेलेक्ट खालामदों जों। दा बाव जोंहा माने पार्सनेलि बुंनो थांबा जोंहा जेबो माबा गैया, एकबारैनो कन्टिनिउआस 19टा फिल्मखौ नायनानै जों जिबायदि फिल्म जादों बा इमप्रेस जादों बेखौ बेस खालामनानै जों बे माबाया नमिनिखौ सेलेक्ट खालामदों आरो आल्टिमेटलि फाइनाल एवार्डनियाबो बेजोंनो सेलेक्ट खालामदों आरो बे जाबाय फार्स्ट बे जुरिनिसो। सेकेन्डथियाव आं बुंनो नागिरदों मा बर' फिल्मखौ जों फिल्म हिसाबै आरो प्रथमथ' दायना सर्ट फिल्म खालामदों दायना, बिनि उनाव भिडिअबो खालामदों, खिन्थु फिचार फिल्म हिसाबै फुल फ्लेजेड फिचार फिल्म हिसाबै आलायारन फार्स्ट। बे फिल्मा 1986आवनो कमप्लिट जादों आरो बे 1986आवनो नेसनेल एवार्डबो मोनदों बे माबायाव रिजनेल केटेगरियाव। दा ओमफ्राय दा आं बुंनो नागिरनाया मा दिनैसिम 1986आव फार्स्ट मोनदों, ओमफ्राय 1995आव माबाया हाग्रामा जिनारि एवार्ड मोनदों। बिनिफ्राय दिनैसिम बुंनो थांबा बर' फिल्म मेकारा गेजेराव मोनसे एसामिस मन्जु बरानि एसामिस फिल्म मेकार बे बर' फिल्म खालामनानै बे बर' फिल्मखौ एवार्ड मोनदों। खिन्थु बर' मानसिफ्रा बर' फिल्म मेकारा दासिमबो 1995निफ्राय दिनै 2024सिम बेसेबां जाखो 28 बोसोर जोंनि नेसनेल एवार्ड लाबोनो हायाखै। बेखौ मा बुंनांगौ होनबालाय? जोंनि बे खाथि खालानि जोंनिफ्राय खमसिन पपुलेसन गोनां माबा गार', मिसिं, खासि आरो बे वानसु माबा अरुणाचलनि फिसा माने ट्राइब माबाफ्राबो प्राय माने एवार्ड लाबोगासिनो दं। खिन्थु बर'आ नै 28 बोसोर गेप आरो दा आसा खालामो आं मिजिंथियो फैगौ बोसोरनिफ्राय जोंनि बर' फिल्म मेकारफ्राबो नेसनेल एवार्ड आरो लोगोसे पेनारमा जेरै भारतआव मोननै बे सन्माननीय मोनसे जिनिस दं, मोनसे जाबाय नेसनेल एवार्ड आरो मोनसे जाबाय इण्डियान पेनारमा। नेसनेल एवार्डआव नेसनेल लेभेलाव प्राइज होनाय, ओमफ्राय बे इण्डियान पेनारमा मा इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेलाव भारतनि सिलेक्टेड बेस्ट फिल्मखौ सेलेक्ट खालामनानै देखायो आरो बेखौ इण्डियान पेनारमा बुङो। दा प्रथम माबाया हाग्रामा जिनारिया 1996आव 1994-5आवनो सेलेक्ट जादों। बिनि उनाव नैबे मा सम मोनथाय बावबाय आं 3 बोसोरसोनि सिगां 3-4 बोसोरनि सिगाङाव सिजौ फिल्मा सेलेक्ट जादों। दा बिनि उनाव बर' फिल्मा नेसनेल लेभेलाव माबानो हायाखै। दा आसा खालामो जोंनि फिल्म मेकारफ्रा बेखौबो नाजागोन। आरो थार्डआव बुंनो नागिरदों, थार्ड पइन्ट बे इम्परटेन्ट बे फिउचारनि थाखाय आरो फिउचार इन्डास्ट्रि। दा जेरै बर'फ्रा जेरै फिल्म खालामो इन्डिपेन्डेन्ट फिल्म होनना बुङो बेखौ। इन्डिपेन्डेन्ट माने फिसा फिसौ माबाफ्रा बे इन्डिभिजुवेलि खालामनाय बेबायदिनो स्मल स्केलाव खालामनाय बेबायदि। पृथिबिनि प्रत्येक देशानो जापान होन आमेरिका होन इंलेन्ड होन प्रत्येक देशावनो भारतआवनो गोदो बिदिनो खालामोमोन। खिन्थु बेजों इन्डास्ट्रि जाया। बे इन्डास्ट्रि जानो थाखाय मा खालामो बे
जापान चाइना आमेरिका बे इउरपनि देशफोर भारतावबो स्टुडिअ माने स्टुडिअ होनना बुङो आरो माने कम्पानि बिराद गिदिर कम्पानि आरो बे माने बोसोरावनो अनेक थाखा इनभेस्ट खालामो गावसिनि स्टुडिअ थायो गावसिनो साउन्ड सिस्टेम थाजोबो गासिबो गावसिनो मार्केट खालामो स्टुडिअ सिस्टेम दा बे इन्डिपेन्डेन्ट फिल्म खालामनायाव बारा बाजेट इनभेस्ट खालामनाया खनसे खालामलायबाय थालायबाय गेप थालायबाय एखमबा खालामलाबो सोरबा खालामो बे दा बर' फिल्मा जेरै सोलिगासिनो दं गुबुन गुबुन देशावबो बेबायदि सोलियोमोन खिन्थु बेजों इन्डास्ट्रि सोलिया दा इन्डास्ट्रि सोलोङोबा जों कम्पानि मावो जों दा बर'फ्रा ओरैबायदि बर'आ पपुलेसना खम खिन्थु पपुलेसन खम खुनु खोथा गैया एग्जाम्पल आं मोनसे कनसेप्टनि आइडिया होनि जेनेबा सापज जोंहा बर'आ जोंहा मोनसेबो जानो हागौ मोननै मोनथाम जानो हागौ इन्डिभिजुवेल जानो हागौ सोरबा सानै सानैबो जानो हागौ बा ग्रुपैबो जानो हागौ कम्पानि एकदम कम्पानि माने कर्परेट आरो एकदम बे फिल्म प्रडाक्सननि दा जोंना सापज क'क्राझाराव मोनसे थाबाय बर' कम्पानि थाबाय जेनेबा बेना मा जाबाय टारगेटआ बोसोराव 10टा फिल्म खालामोन सापज आरो 10टा मोनसेया मा बर'आव मोननैसो बा मोनथामसो बर'नि 100% बर' फिल्म खालामबाय फर लकेलनि थाखाय ओमफ्राय मोनसेखौ जों खालामगोन एसामिसजों प्रत्येक बोसोरै एसामिसजों बर'जों आर्टिस्ट लानानै स्ट'रियाबो कनसेप्टआबो भाषायाबो बे लानानै 1 कोटि बा 2 कोटिनि एभ्रि इयार ओमफ्राय सेकेन्डआव मा बांलाजों बर'जों एभ्रि इयार बाव मार्केटआ एसे बांसिन नालाय जेनेबा 3 कोटिनि खालामबाय ओमफ्राय तेलुगु बिराद डेभेलप मार्केट बिराद बिग मार्केट बाव 30 कोटि होनानैबाबो 40 कोटि होनानैबाबो तेलुगुजों मालायालाम दं मोननै मोनथाम दं आरो जेनेबा माराठायावबो बेबादिनो जेनेबा बोसोराव अल्टारनेटिभ भाबाय बे मोनसे आरो जोंना मा इन्टारनेसनेल क' प्रडाक्सन माने कम्पानि नालाय जोंना फुरा कम्पानि जेनेबा देग्लाय माने माबाजों बोसोराव जेनेबा मोननै मोनथामसो इन्टारनेसनेल क' प्रडाक्सन मोनसे जेनेबा जापानजों खालामबाय मोनसे जेनेबा इउरपनि खालामबाय इउरपआवसो फिसा देश नालाय बा आमेरिकाजों खालामो चाइनाजों खालामो माने ओरैबायदि कम्पानि जानांगोन जों बोसोराव 10टा फिल्म खालामगोन आरो दा बेहाय जोंहा स्टुडिअ थागोन स्टुडिअनि बे साउन्ड सिस्टेम माबा स्टुडिअ सेटआप थाजोबगोन हटेल थागोन 5 स्टार हटेल बोसोराव जुदि 10टा फिल्म जायोबा बाव थानाय आर्टिस्ट थानाय मानाय बेयावनो होल इयार माने बे 5 स्टार बादि हटेलाबो फिलाप जागोन माबा बिजि थाबाय थागोन बेनि इनकाम जागोन आरो बे होल इयार बे स्टुडिअफ्रा सोलिबाय थागोन ओमफ्राय आरो मोनसे बेबायदिनो माने कम्पानि गिदिर खालामनो हायो आरो बे जोंना बर'जोंल' नङा होल वार्ल्डआनो जोंनि थाखाय मार्केट बे ओमफ्राय एग्जाम्पल मोनसे खिथानो जेनेबा माबायाव माबायदि बेनिफिट जागोन सापज जों तेलुगुजों बर'जों जों क' प्रडाक्सन खालामबाय स्ट'रिया ओरैबायदि तेलुगुनि बे तामिलफोरनि माबाफोरनि स्ट'रिजों जोंनि स्ट'रिजों आरो आर्टिस्टफ्राबो मा जोंनि खावसे बिसिनि खावसे आरो स्ट'रियाबो बेबायदि रिलेटेड आरो दा बेबायदिनो सापज 40 कोटिनि फिल्म खालामनोसै जों दा ओरैबायदि जायो बे 40 कोटिनि फिल्मावबा 20 कोटियानो आर्टिस्टनि कास्टिंआव खरस जायो जेनेरेलि दा बाव मा आर्टिस्टआ खरस जायो दा क' प्रडाक्सन नालाय जोंहा माने जोंनि बर' प्रडाक्सनाबो 50% राइट थाजोबगोन आरो आर्टिस्ट कास्टिंआबो एप्रक्सिमेट 50 जागोन ओमफ्राय स्टिंआबो जोंनाव जोंनि जायगायाव 50% जागोन हजोंनि जायगायाव 50% दा जोंनि कास्टिंआव जेनेबा 20 कोटि थांखायो नालाय दा जेनेबा सोरबा तामिलनि सोरबा सासे 4 कोटि 5 कोटि लानाय स्टारखौ लाबाय सोरखौबा 3 कोटि होबाय ओमफ्राय आरो जोंना 10-12 कोटि थाबावा होमबा आरो जोंनाबो बर'फ्राबो मा होमबा जों बर' आर्टिस्टखौ लाबाबो 1 कोटि सोरबा 2 कोटि बे कोटि मोनगोन आरो दा बेबायदिनो बेथ' मोनसे एग्जाम्पल मोनसे फिल्म जाबाय बोसोराव जुदि 10टा फिल्म खालामबा इन्टारनेसनेल जापानजों खालामबा बबो जोंनि आर्टिस्टफ्रा बेबायदिनो कोटि मोनगोन टेकनिशियान मोनगोन माने 50% माने जेरावबो 50% माबा जोंहा थायो जोंनि टेकनिशियान मावनो मोनगोन माबाबो माने बिसिनाबो 50% बे रानलायो एप्रक्सिमेट आरो खम बारायो दा बेबायदि खालामबा जुदि कम्पानि जों खालामबा जों होल इन्टारनेसनेलावनो मार्केटनि जोंहा बुस्थु थायो दा फिउचारा बर' फिल्म इन्डास्ट्रिया बेजोंसो डिपेन्ड आरो दा जों जेरै खालामदों बेजों जाबाय थागोन बे खिन्थु खुनु दिननिफ्राय बारा प्रग्रेस जानाय नङा दा जेरै फिल्मफ्रा जेनेबा आं बे खनथाम जाबाय जुलि जानानै बर'नि फिल्माव फार्स्टनिफ्राय सेकेन्ड थार्ड देग्लाय साबसिन ओंखारदों आरो खिन्थु बेल' जों जाया जों जुदि बर' फिल्म इन्डास्ट्रि खालामोबा जों बे कम्पानि स्टाइलाव जों नागोन बारा बुंला बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।